ना नों देनां नायनांगौ ना सेंगा देरबा नङाबा जोंखौ आंखौ अनाखै होनगोन नङाबा नोंनो गानहोनाय जोमहोनाय गासैखौबो भिडिअ रेकर्ड लाजोबगोन आं बाबा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना लोगोफोर। नोंथांमोनखौ आं मा होनो खनले खनले बुंबाय थायो आरोना बे फंसे बाथ्राखौनो लाइक कमेन्ट शेयार खालामलांदो होननानै आरो दिनैबो बुंबावबाय। ओमफ्राय आङो मोनानि एसे ब्लग लानानै फैदों आरोना लोगोफोर, मानो होनोब्ला पार्सेल मोनफैदों आरोना जाहाना बाबुनि, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामलांनो होननानै भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नायहोलांबाय थादो आरोना माबायदि मा बुस्थुथाय बियो मोनानानैसो मोनफैदों आरो। ओमफ्राय आरो मोनसे दंबावो नैबिथिंजाय नोंथांमोननि सेरावनो आनबक्सिं खालामगोन आरो नै। ओमफ्राय बे ग्राउन्डआ माबायदि जानानै दं जानायनि प्लास्टिकनि बेरासो, ओमफ्राय इथिंजाय दङ नै बोरै नुदों बिमाखौ मैगं हादों। बाबु मोननायनिफ्राय जाहानावसो थाफैनांगासिनो आरो दाख्लै आं लोमजादोंमोन ना, नोंथांमोननि सेरावसो आङो शेयार खालामनाय जायाखै। एसे गोब्राबैनो लोमजानाय जादोंमोन, दाबो जाबाबो एसे लोमजाना दं आरो ओंखायनो थांनो मोनाखै बिमाया न'आवहाय। ओमफ्राय नोंथांमोननि सेरावहाय आनबक्सिं खालामनानै देखायनोसै, नायलांबाय थादो बिदिबा। बे मा बुस्थुथाय नायनो गोसो बारा फिसा फिसासो फैबाय माथो एसे। बाबुनि नामाव फैसा सोना दोननो होननानै बिहरदों आरोना लोगोफोर। आं बारा रोंलायलाङाहाय आनबक्सिं खालामनोबो। टेनें साबियालाय म'आव थायोलै, थाला मारिलायनानै दोनजायो आरोना नै लोगोफोर। फिसालानि नामाव फैसा सोना दोननो होननानै बिहरदों आङो बेखौ। नायनोसै बेसेबां समसिम मा होनो बेसेबां टाइमसिम सोनानै फैसा सोनानै बे बाक्सुखौ बुंहोनो हायो। बिफानि खामायनाय रांखौ दोननोसै आरोना, एसे सोनानै गालांसै। बेसेबां जायो नुलांबाय थागोन नोंथांमोनाबो। बिनि साबियाबो बहा थायो? गैया माथो साबि ना सिङाव दं? बायनानैसो मारिनांगोन नामा? नैबे जाहैबाय मा बुस्थु र' बिमाया नायनो लुबैनाय सिथाबनायसो आरो। जेरावहाय नोंसालानि माबायानो नोंसालानि फैसा दोनग्रा फिसालानि फैसा दोननो बिहरदोलै माबा। बेयाव थाला मारिनानै नैबेजोंसो सोनांगौ। खानानै बायनांगोनसो माथो। औ गैयाना फैसायासो। खरगे माबा बेसेबां जाफ्लागोन बेलाय फिसासो माथो। बेसे लाखोबा माबा मटर दोनहैदों फिसा फिसा मटर दैयाव बैयाव होगोन दा सोमथावाखै बेखौ बेसे नांगौसो बोखा नङा नै बेखौल' बोखा बेखौल'
इथिंसो ना इथिंसो आरो इथिंबो दांखोमा इथिं बोखाग्रोब्रा इखौ थबस्र' बोखा बेखौ ओरैहाय आयौ बोखोला नै ओरै थबस्र' बोखा होनदां फैबाय मोनखाबाय मा बुस्थु बेलाय गस्ला पेन दंबावोना गैला पार्सेलनि गैला गैला नै 10 खानमोन बियो 10ता पिसमोन ओमफ्राय जिया बिराद मोजां र' नायनि खुलिलाय 10 खान नंगौना नङा माथो खुलिलाय दहायनि बायदि सिथाबनाय ओइथिं दं नङा सिथाबनाय नङा खोमा बेसे सिथाबनायथ' इलाय नंगौ दे गांबा दं 6 खानबावसो माथो इयाव मा बुस्थु गानग्रा हागिस गाना पेनसो गारा सुजायो बे पेन जिनिसो इयो सुजाग्रा गोजा ओमफ्राय इयो 6 खान इयाव खै पिस दं नायलाय लबारा माबायो नालाय जानजियाव सायोना ओंखायनो इखौ खाथेग्राखौ बिहरबाय आरो इखौ नाय बिमानियाबो बायथारगोन आरो जिया मोजाङानो थान्दा इयाव खै खान दं नायलाय बेसेमोनथाय नायबासो मिथिसिगोनलै 2 3 4 5 12 पिस फैदों माथो नायबासो मिथिगोन र' जिया मोजाङानो थान्दा गाननो जासिगोन एबार बरियानो लबार गोनां पेनफ्रा गानजाया मोनसेबो